लोगोफोर सावगारियाव नुनाय नोंथांमोना बे गेदेमाखौ मालाबा अबहायबाफोर नुबाय जानो हागौ आरो नुबायब्ला एबा सिनायबायबो जानो हागौ नोंथांमोना खायफाया आरो खायफाया नुदोंब्लाबो बिथाङा सोर बिनि सायाव दासिमबो बिथं मिथियाखैबो जानो हागौ। अब्ला लोगोफोर दा बे भिडिअआव बिथांनि गेदेमानिनो सोमोन्दै सुंद'यै जिउ खौरां फोरमायनानै होनो आखायाव लानाय जादों। बेनिखायनो जायफोर नोंथांमोनहा मिथिया एबा सिनाया एबा मिथियोब्लाबो माबा मोनसे मिथिया सानदोंब्ला नोंथांमोना जोबजासे नायलांनो हागोन आरो सिनायना लानो हानाय जागोन बिथां गेदेमाया सोर जागोन। अब्ला फैदो जोङो नायलांदिनि। बिथां गेदेमायानो जादों जगेन्द्र कुमार बसुमतारी, जाय 1920 मायथाइनि 19 मे खालि जोनोम मोनदोंमोन। जोनोम जायगाया जादोंमोन सामथाइबारि, चिरां जिल्लानि बांगालदबा ओनसोल गोलैयोमोन, बाहाय होनाय जायाखै। चिरां जिल्लानि बांगालदबा ओनसोलनि सामथाइबारि गामियाव जोनोम मोनदोंमोन। बिथांनि बिमानि मुङा जादों गिलाश्री बसुमतारी आरो बिफानि मुङा जादोंमोन अबिन्द्र बसुमतारी आरो बिथांनि हाबा जानाय बिथांनि हिन्जावा जादोंमोन भद्रेश्वरी बसुमतारी। दानिया बिथांनि सोमोन्दै बिथाङा मा मा मावलांखो, मा लिरलांदों, मा कन्ट्रिबिउसनफोर होलांदों बेनि सोमोन्दै बाहाय नोंथांमोना नुनो मोनबावगोन। बे जाहैबाय फार्स्टनिफ्राय लानानै नोंथांमोना नायलांबा नुनो मोनगोन। मेम्बार अफ बर' लिटारेरि क्लाब, बै समाव गवालपारा जिल्लानियाव बड' लिटारेरि क्लाब जोनोम मोनदोंमोन। बेयाव बिथाङा सोद्रोमा महरै हाबा मावदोंमोन 1952 मायथाइयाव। बेनिफ्राय एसिस्टेन्ट सेक्रेटारि अफ बर' साहित्य सभानि बर' थुनलाइ आफादनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि जादों जेब्ला 1952 मायथाइयाव बासुगावआव गायसनजेननाय जादोंमोन। बेयाव 16 नभेम्बर खालि जेब्ला गायसनजेननाय जादोंमोन, बेयाव बिथाङा जेनेरेल एसिस्टेन्ट सेक्रेटारि हिसाबै बिबान मोनदोंमोन होनदों। बेनिफ्राय बिथाङा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि हिसाबै 1983 निफ्राय 90 मायथाइसिम रुजुनलांदोंमोन आरो बे गोलाव समाव बिथाङा बर' थुनलाइनि आफादगिरि जानाय समाव गोबां हाबाफारि मावलांदोंमोन, जायफोरा बिथांनि जिउ खौरां बिजाब गावनो लिरनानै गालांनाय संग्राम, बे बिजाबखौ नोंथांमोना फरायोब्ला डिटेल्सै मोनजोबनो हागोन, मिथिजोबनो हागोन। लाइब्रेरियाव एभेलेबेल दङ। जायफ्रा फरायनो गोसो बिथांमोना फरायना लानो हानाय जागोन। बेनिफ्राय प्रेसिडेन्ट अफ क'क्राझार डिस्ट्रिक्ट बर' साहित्य सभा, क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनिबो बिथाङा 1966 आरो 76 मायथाइसिम आफादगिरिनि बिबान रुजुनदोंमोन होनदों। बेनिफ्राय बिथाङा आफादगिरि एबा नेहाथारि जिखिजाया बिबान रुजुननायनि अनगायैबो गोबां भारतनि गोनांथार हाबाफारियाव बिथाङा बाहागो लादोंमोन। बाहाय बर'नियाव नुनो मोनदों नोंथांमोना 1963 मायथाइयाव जे जोंनि बर' रावखौ गुदि फरायसालियाव बिजों हिसाबै थिसननाय जाबाय, अब्ला बिथाङा गोबां बिहोमा होदोंमोन होनदों। बेनिफ्राय बिथाङा जेब्ला 1963 नि उनाव इलिमेन्टारि इडुकेसननि गोजौआव अर्थात एम इ सेक्सन बा हायार सेक्सनाव जानाखि बर' रावखौ थिसननाय जादोंमोन, अब्लाबो बिथाङाबो गोबां बिहोमा लादोंमोन होनना बुंदों। बेनिफ्राय 1977 मायथाइयाव जेब्ला गुवाहाटि इउनिभारसिटिनि सिङाव थानाय कलेजफोर बेयाव बर' रावखौ MIL हिसाबै थिसननाय जाजेनदोंमोन, अब्ला बेयावबो बिथांनि मैखोम बिहोमा दङ होननानै बिथांनि जिउखौरां बिजाबाव मोननो हानाय जादों। बेनिफ्राय भारतनि गेदेरथार सोमावसारनाय, उदांस्रि सोमावसारनाय, बेयाव बिथाङा मैखोम बाहागो लादोंमोन। बेयाव दङ सत्याग्रह सोमावसारनाय 1940 मायथाइयाव जाय जादोंमोन महात्मा गान्धीनि दैदेननायाव, बिथाङा बेयाव आसामनिफ्राय बाहागो लाफादोंमोन होनदों। आरो कुइट इन्डिया मुभमेन्ट एबा भारत एंगार सोमावसारनाय 1942 मायथाइ, बेयावबो बिथाङा आसामनि जानानै जोबोद बिग्रायखांनायाव जोबोद बिहोमा होलांदोंमोन होनदों, बाहागो लादोंमोन। बेखौबो जों बिथांखौ जों मिथिनो हागौ, जायनि थाखाय बिथांखौ फ्रिडम फाइटार बिमुं होनाय जादों। दा नोंथांमोनहा लासैनो मिथिलांजोबगोन। आरो बिथाङा बे कुइट इन्डिया मुभमेन्ट एबा भारत एंगार सोमावसारनायाव ब्रिटिशफोरखौ होखारहरनायाव लोगो लानायनि थाखायनो ब्रिटिशनि पुलिसनो 8 दान जोबनानै दोनजादों होनदों, जेल जानांदोंमोन 8 दान। बिथाङा गावल' नङामोन, गोबां बर'फोरानो
एबा गोबां असमिया सुबुंफोरानो बिथांजों लोगोसे जोबजाफादोंमोन। बिनि सोमोन्दै आं सिगाङावनो भिडिअ खालामखांखाबाय। बर'फोरा सोर सोरमोन बेखौ नोंथांमोनहा डिसक्रिपसननि लिंकआव नायबा नुनो मोनगोन। भारत उदांस्रि सोमावसारनायाव बर'फोरा सोर सोर बाहागो लादोंमोन बिनि सोमोन्दै आङो मोनसे भिडिअ खालामखांबाय। बेखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव सिङाव लिंकआव हाबनानै नायनो मोनगोन। आं लिंकखौ होनाय जादों। बेनिफ्राय नोंथांमोना बिथांनि सोमोन्दै नुनो मोनगोन। बिथाङा गोबां बिजाब रनसायनानै गालांदों, जेरै बिङि, बे जाहैबाय खन्थाइ बिजाब। फोरलां बाबाजि, बे फोरलां बाबाजिनि जिउ खौरां। बर' साहित्य सभा दानायनि सुंद' जारिमिन, बे जाहैबाय जारिमिन बिजाबानो होनदो। साहित्य सभाखौ बोरै दानाय जादोंमोन बिनि सोमोन्दै बिथाङा लिरदों। मानो होनबा गावनो बर' थुनलाइ आफाद दानाय समाव मैखोम बाहागो लाफादोंमोन। बेनिफ्राय दंमोन नाम्बार 4आव बर' रावखौ सोलोंथाइनि बिजों महरै थिसननायनि सुंद' जारिमिन होनदों। बर' रावखौ सोलोंथाइनि बिजों महरै थिसनदोंमोन 1963आव, दहायनो बुंखादोंमोन, नोंथांमोनाबो नायखांखाबाय। अब्ला बेयाव मा राहायै थिसननाय जादों बिनि सोमोन्दैबो बिथाङा बिजाब लिरना गालांदों होनदों। आरो संग्राम मुंनि गावनि जिउ खौरांखौ अट'बाय'ग्राफि लिरनानै गालांदों बिथाङा 2008आव, जायखौ दिहुननाय जादोंमोन। बेनिफ्राय एसामिस रावाव बिथाङा लिरनानै गालांदों। बर'फोरखौ जाहाथे असमिया एबा गुबुनफोरा मिथिनो हायो बिनि थाखाय लिरदोंमोन बिथाङा। बर' जातिर भुमिर समयसा, बर' हारिनि हादोरनि जेंना होनदों। बेनिफ्राय लिरदोंमोन जनजातिर ज्वलन्त समयसा। बेनिफ्राय सिदलिर सकित्त इतिवृत्त, बेखौबो लिरलांदोंमोन। गासै गांथाम असमिया बिजाब बिथाङा लिरनानै गालांदों। दानिया बिथांनि गोबांथार बिहोमा होनायनि थाखाय भारत सरकार, आसाम सरकार आरो बर' थुनलाइ आफाद बायदिफोरनिफ्राय बिथांखौ गोबां मान होदों आरो बिमुं होदों आरो एवार्ड बा बान्थाबो होनाय जादों। बेनिनो नोंथांमोना नुनो मोनगोन ताम्रपत्र एवार्ड, जायखौ भारत सरकारा होदों 1972। बेनिफ्राय मुक्ति वीर पेन्सन मोनदों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय 1993आव। बेनिफ्राय मोनदों लिटारेरि पेन्सन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय 1998आव थुनलाइयारि पेन्सन मोननाय जादों। बेनिफ्राय बर' बिजोंनि फायखि बिमुं होनाय जादों बर' थुनलाइ आफादनिफ्राय। बिथांखौ बर' बिजोंनि फायखि बुंनाय जादों। मानो होनबा बिथांनि नाजानायावनो बर' बिजोङा जोंनि फरायसालियाव बिजों महरै थिसनजादों होनदों, जायखौ दिनैसिम जों फरायबोनो मोननाय जादों। बेनिफ्राय बिथांखौ बयनिख्रुइबो देरसिन बिमुं होनाया जाहैबाय बिथांखौ उदांस्रि दावहारु होननानै बुंनाय जादों, जायखौ फ्रिडम फाइटार, बेखौ जोङो मिथिथारनांगोन। बर'निफ्राय बिथां गेदेमायाबो सासे फ्रिडम फाइटारमोन, जाय उदांस्रिनि उननि बेसेबांबा बोसोर थानायनि उनावसो बिथाङा जिउ नागारलांदोंमोन। अब्ला बिथाङा माब्ला थैलांखो? 2010 मायथाइनि 28 मार्च खालि बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय गोमोरना गालांदों। नाथाय जों बेखौ रावबो खोमोरनो मोननाय नङा, बेखौ आं आसा थियो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना बिथां गेदेमानि सोमोन्दै जानाखि मिथिबाय बिनि सायाव माबाफोर बुंनांगौ दंबा बुंनो हायो, बुंहर कमेन्ट्सनि गेजेरजों। आरो नोंथांमोना जुदि भिडिअआव साबजानाय मोनदोंबा लाइक, साबजानाय मोनाखैबा डिसलाइक, जेबो नङा। आरो नोंथांमोना बेबायदि भिडिअ मोनबाय थानो थाखाय एबा माबाफोर थुलुंगा होनायनि नामाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल बटनखौ थुनो दाबाव। अब्ला लोगोफोर, बेखिनि, गोजोनथोंसै, एसेनोसै।